गोबाव जाना उथिनानै थारातारिनो गस्लाबो गानासै बिदिनो ओंखाम जाबाय गस्ला गानालासिनो ओंखाम जानो मोनानो मिथिना मिथिया नों एक घन्टा दुगैयो आसरित मम्मा मैंने आज सपना देखा था क्या सपना देखा था मैंने सपना देखा था कि मेरे ओप्पो फोन का चार्जर लाहौपारा में था अच्छा और तुमने साथ में क्यों नहीं लेके आए किसको मेरे ओप्पो फोन का चार्जर को अच्छा पर मैंने वो तो अबू का है ना मैंने सपना में देखा था वो तो सपना था ना मामासि मानुलासै बिनाबो मबाइल दोङो आरो ना गंसे इनाबो मोनसे मबाइल दोङो अप्पो फन बियो गेम गेलेनो होयो आरो मालाबा मालाबा इनो दा बिनि चार्जारखौनो नागिरबाय थायो आं दा एसेना दोनथ'दो आरो ना माने फरायनो नागिराखै न'निफ्राय फैनानै फरायनो एसे बावगारदो मानसिया माने फरायनो होनबानो गाबखायो आरो बुनाय बायदि गाबो फरायनो थिनबानो दा ओंखायनो एसेना दोनथ'दो आरो मबाइलखौ दोनदो खिन्थु चार्जारखौ एसेना दोनथ'दो आरो दा बे चार्जारखौनो सिमां मानि नुलायबाय इयो चलो अच्छे से पढ़ाई करो मम्मा मैं तो पढ़ के मैं तो थक जाऊंगा यार थकेगा नहीं तुम जितना पढ़ाई करोगे उतना तुम स्मार्ट बनोगे मेरा तो टाइम ही नहीं बचेगा टाइम नहीं है तो क्या करेगा बताओ पढ़ाई नहीं करेगा तो क्या करेगा बताओ मुझे तो टीवी देखना है टीवी देखने से तुमको क्या मिलेगा पढ़ाई करने से तुमको नॉलेज मिलेगा तुम स्मार्ट बनोगे हाँ पर इतना बोरिंग है क्या हाँ पर इतना बोरिंग है क्या बोरिंग है इतना बोरिंग है कि मेरे तो टीवी देखने का मन ही बंद कर देता दिनै बुथाजों मटर ओमफ्राय आरो नैबे आलु बिलाथि मटर बे मोननैल' दिनै जेबो गैया एल' मिर्ची खाना मैं सुन के तो देखूंगा ना मैसी और तुम दोनों इसके साथ जाओ और इससे नजर मत हटाना आयौ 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 बेदर नंगौना नङा मोदोम सुना नायलायबाय मा गथ' लोगोफोर नैलै ओंखाम जाखांनानै जोङो फैलायबाय डिउटियाव थांलाय फैलाय ओंखाम जालाय ओइ लेखासेया बेटाया बुंबाय दा मा झंडा गोनां सला गानदोलै होननानै बिखानो झंडा ये भारत देश का कपड़ा है क्या फ्लैग था नहीं इंडियन फ्लैग था नहीं भारत सला गानना नैलै गथल' बिनानाव मोनबाय मालाय ज'नि लोगोफोर सान्दुंआ नै एकदम थिं थिं सान्दुं जे डि भिटामिन मोनबा मोजां मानसिया एकदम गुफुर बयलार गोदै जालाङोना न' सिङाव थाबाय थाबा ओमफ्राय सान्दुं फैबा गोजा थैफोरा ओंखारो आरो ओमफ्राय भिटामिनफोरा मोनो डि भिटामिनफोरा কি কয় হয় না নহয় एकदम कारेक्ट बोला जानिया जानो जालायबाय थाबायखांबाय जालायबाय ओइ नै लोगोफोर जारखोनाव मागारै फिसा फिसा क्वार्टारफोरा ना बेनि उनाव हाबाफोर जाबाथाय लामाखौ ब्लक खालामनानै बनायो एकदम रास्ताखौनो ब्लक इयावथ' रास्ताया बाय गुवारखाय साइडथि जागा दोनदों आरो मबा मबाथ' रास्ताखौ माने ब्लक खालामजोबखायो आरो जागाखौनो दोना बेलेग साइडथि थांनो गोनां जायो मानसिफोरा ओइ नै लोगोफोर आंनि लोगोमोन आंनि माने जों एखेलगे मावनाय पस्टिं जाबाय खाथियावनो पस्टिं जादों आरो थ' सफाफोरखौ दानलबफोरखौ लांदो आरो बेबायदि बेनिखायनो खालि हामबादों र' चिप्स लानानै फैदो बेखौ आङो आरो बोरायजों जानोसै आरो कुटल' गावनि बिमानो थांखाबाय टिभि रुमाव फरो नो लोगोफोर थांजालायबाय Gusto na kasi tayo niyo. Ayan. Sa ating mo nila si 2 toka ni. हल्दीरामनि चिप्स लोगोफोर हल्दीरामनि सानाबाबो चिप्स जोबोद गोथाव होनो लेसनि सारिबो गोथावसिन आरो बारा मस्ला गैया एकदम आलु खा आरो पियर आलु खा नेचारेल फ्लेवर बा टेस्टी फ्लेवर आखाइखौनो हरना होबाय आखाइखौनो हरना होलांबाय मा जादो क्या निकल गया हाँ इसके अंदर में क्या है हाँ ये क्या है मोबिल इंडिकेटर सुना भी नहीं मोरिशी दे ना उसके बाद वाले में ऑयल से नहीं जाएगा क्या इंजन ऑयल इंजन ऑयल दे रहे क्या इंजन ऑयल हो गया आ जाओ
साइड में आओ ये हमारा गाड़ी की उस साइड में चलो चलो उस साइड में चलो दा मोनानि नै समोसा पार्टी खालामनो नागिरदों बे जाबाय समोसा बे जाबाय जलेबि बेयो जाबाय आलु सब मोनसे आंनि थाखाय ओमफ्राय बे मोननैया बेनो माबा चाटनि थ' चाटनिखौ रावबो जाया दा हरनि 10ता बाजिदो ओमफ्राय जोङो पुष्पा मुभि नायनो नागिरदों आरोना नायनो नागिरदों माने स्टार्ट खालामबायानो आरोना थ' नोंथांमोना सोर सोर पुष्पा मुभिखौ नायखो कमेन्ट खालाम क्यों निकाल दिया यार मेरा भी गेलेनो चलो रिपीट करते हैं ओए क्या रिपीट करना अरे फिर से आएगा इसको तेरी झलक कर इसको फिर से तेरी झलक कोई गाना भी याद है मुझे पता ही नहीं तेरी झलक रिपीट हम भी नहीं गाएगा तो क्या रिपीट करना है तेरी झलक पे तेरी झलक पे भी आएगा फिर से ये गाना खत्म ही नहीं हुआ है ये गाना में लगन दासी में जिखिनि का काम ना रिपीट खालामबाय थागोन आरो गाने वाला है दा लोगोफोर सिनेमाखौ नायखांबाय नायनानै मोजाङानो नांबाय लेट जाबाय 12ता मानि बाजिबाय तुमको पुष्पा मूवी कैसा लगा बताओ सिनेमा का नाम करना है अच्छा लगा हैं अच्छा लगा और सबसे ज्यादा क्या अच्छा लगा बताओ पुष्पा के मूवी में क्या क्या गाना अच्छा लगा तुमको बताओ ओ तेरी झलक से रफी शिवलरी ने रात कहते हुए लेवी सही वाला अच्छा लगा है गाना मुनों उठावे और गाइस ओके बाय बोलो सबको बाय बोल दो और गाइस ये भी देखो ये मेरा कितना खतरनाक ड्राइंग है ये क्या है सायरन हेड हाँ इतने सारा मॉन्स्टर्स है और ये देखो इसमें भी लिखा है ये ये बनाने इस टू द डेंजरस मामा लिरस तो इसे मिथिगो थैंक यू बयखौबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय